खुलुमबाय बड'सा स्टुडिअ'आव बयखौबो बरायबाय। स्टुडिअ'आव दं आं रिमा बसुमतारी। बिटिआर खुंथायनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों ओनसोलाव गासै हारि हारिसानि गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै खुंनाय रागाम हाबाफारिया दिनै जोबथा सान। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय बे रागाम हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै दिनै फुंनि समाव मोनसे हारिमु हान्जा सुरनायबो जायो। क'क्राझार हायार सेकेन्डारि फोथारनिफ्राय जागायजेननाय गुबुन गुबुन हारिसानिफ्राय बाहागो लानाय बे हारिमु हान्जा सुरनाय बुब्लियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जोंनि बड'सा चेनेलनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन खौसेथि फैबाय होननानै फोरमायो। बे हारिमु हान्जा सुरनाय बुब्लियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवना होयो। मावफुं सोद्रोमाया बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बड'सा चेनेलनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव फारागथि थानायखौ जानगार होनो थांखिजों बे रागाम हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै बुङो। हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जिथु कालचारेल हेन्डलि खुंनो थांगासिनो दं बिनि जर'खा हाबाफारिनि सायाव फोरमायगोन नामा? जोङो बिटिआर सोरखारा थांनाय 19 फेब्रुवारिनिफ्राय 20-21 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों, जायखौ रागाम होननानै बुंदों जोङो। आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिमुनि दिन्थिफुंनाय मैया फेसन शो जालांबाय, बेखौ गासिबो मावफुंजोब्बाय आरो दिनै जोबथा साननि दिनै गिबि हाबाफारि गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ लानानै जों हान्जा सुरनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों जोङो देखायनो नागिरदों जे जों खौसेथि आरो गोजोनजों जोङो आवगायलांगासिनो दङ। बिटिआरआव खौसेथि फैबाय, गोजोन फैबाय आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव आवगायलांगोन, जों बेखौ देखायनो नागिरदों दिनै। सार, जितु दिनैनि जोबथा हाबाफारि, बे जोबथा हाबाफारियाव हायालासिनिफ्राय ओरैनो सोर बाहागो लादों? दिनै जोबथा सान आरो गोजोनथाव बाथ्राबाव जे दिनै मुलुगनां बिमा राव सान, इन्टारनेसनेल मादार लेंगुवेज डे, आरो बेखौनो लोब्बा लाखिनानैबो जोङो बे रागाम बे हारिमु फोरबोजों जों खुंफानो नागिरदों। बेवहाय बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थुनलाइगिरिखौ जों हांख्रायदों। बिथांमोनखौ साफायै खन्थाइ लिरनानै जोंनि मन्चआव आवरायहोनाय जागोन आरो बेनिफ्राय बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जि सुबुंफ्रा हारिमुआव अबदान होबाय, बिहोमा होबाय, बिथांमोनखौ जोङो साफा लेंहरनानै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोङो बिथांमोनखौ बरायगोन आरो बे बरायनाय फोरबोआव जों आसामनि हारिमु बिफाननि मन्थ्रि नब कुमार दले बिथांखौ लिंनाय जादों आरो मोनाबिलि समाव जोंहा हारिमु बिलिफां दङ आरो बे हारिमु बिलिफाङाव आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा फैगोन। ओरैनो सार, गुबुन गुबुन हारि हारिसानिफ्राय बाहागो लादों बे हाबाफारियाव बेसेबांसो हारिमु हान्जाया ओरैनो बाहागो लादों? 20निबो बांसिन हारिमु हान्जाया बाहागो लादों आरो बेयाव गोबां हारिनि फरायसा आफाद, हारिमु आफाद बिथांमोना बाहागो लादों। 28टा जाबाय जोंहा हारिमु बाहागो लानाया आरो बेवहाय गिबि सानखालिनो जोङो गुबुन गुबुन हारिनि आफादफोरजों लोगोसे जोंनि बिटिआर खुंथायनिफ्रायबो जोङो खौसेयै फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। ओरैनो सारा बिटिआर खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै बे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? सानथामनि हाबाफारि बे रागाम कालचारेल दिनै खौसेथिनि हान्जा सुरनाय जा थांनाय समफ्राव जोंनि बे बिटिआर हालामाव जेबादि परिबेस फैदों, नाना एना एनि जाहाथे आरो बे फैया। जों लुगैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव, बे बिटिआर ओनसोलाव जाहाथे गोजोन आरो सुखि फैयो आरो जौगानाय फैयो, बयबो अधिकार मोनो। बेनिखायनो दिनै खौसेथिनि जे हान्जा सुरनाय बेखौ क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्डनिफ्राय जों जागायनो नागिरदों आरो जों हायोबा बेबायदि प्रग्रामखौ गुबुन गुबुन दाब जायगायावबो जों लानो नाजागोन। दा सानथामनि हाबाफारियाव जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि गेजेराव डिफारेन्सेस जादोंमोन थांनाय गोलाव समाव, बेफोरखौ जाहाथे आरो जोंनि गेजेराव मिलायलायनाय, अनलायनाय, गोरोबथाया फैयो, बेखौनो नोजोर बोनानै बे खौसेथिनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जों दिनै जोबथा दिनाव लादों।